Hi friends, दिनै गुड फ्राइडे बे जाबाय जोंनि इसोर जिसु ख्रिस्ट'आ जे हायाव फैनानै सुबुं माहारिखौ बासायनायनि मोनसे लामा जे जोंनो दिन्थिफैदों आरो बियो गावखौनो क्रुसाव बोलि होनानै जोंखौ पापनिफ्राय उद्रायनाय नोरकनिफ्राय बासायनायनि लामाखौ जोंनो दिन्थिफैदों। बे उदांस्रिखौ जोङो दिनै मोननो हादों। बेखौ लानानै आं दिनै स्पेशेलि गुड फ्राइडेआव बे बेलासि समाव दोंसे मेथाइखौ प्रेजेन्ट खालामनो सानदों नोंथांमोननिसिम खोनासंलांनो हासिगोन। उदांस्रि उदांस्रि लाबोबाय दिनै जोंनि फोरबोआ उदांस्रि उदांस्रि लाबोबाय दिनै जोंनि फोरबोआ आइखां बायखां खाराव माराव सैनांनाय दासो सुबुं माहारिया आइखां बायखां खाराव माराव सैनांनाय दासो सुबुं माहारिया उदांस्रि उदांस्रि लाबोबाय दिनै जोंनि फोरबोआ गोमानाय जिउखौ नागिरफिनो गोग्लैनाय सुबुंखौ बोखांफिनो गोमानाय जिउखौ नागिरफिनो गोग्लैनाय सुबुंखौ बोखांफिनो फैबाय दिनै सोरगोखौ नागारनानै खोमसि दरसि बे बुहुमा